गोबां भिडिअफ्राव एलिगेसन लागायबाय थाबाय आंखौ। बिबौ थैनायाव थांनाय, थैनाय समाव थांनायखौ आंखौ बिदि बुंदों, बिदि बुंदों। नाथाय आं रोखा रोखा दिनैहाय आं फारि फारि आं खोन्थायो रायजोफोर, जे बै बेयो जाय बाथ्राखौ बुंदों बिबौ थैनायाव, बै बिबौ थैनाय समाव थाङाखै दै बियो। बिबौ थैनाय समाव आं खुदै बिखौ थिनहरदों, नाथाय बियो ओइ थांथारलालै, आं दाखालिसो थांनानै नायनानै फैखाबाय, नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों। बिबौआ जेब्ला जब्रामोन, नै बै समाव थांनाय नायनाय बाथ्राखौसो बि बुंदों। नाथाय गावनि खुगानि बाथ्रायानो नंखाय थगायनायखाय थिग थिगखौनो बुंनो रोङा, थारखौनो बुंनो रोङा। दिनै ओरैबादि जादों, बै समावहाय आङो अलरेडि प्रेगनेन्सि अबस्थायाव आङो 8 मास, 8 मास गोरबोआवहाय आंनि आथिंफ्रा बुफबजोबदों, दै नांजोबदों, आं हां लानो खस्थ' जादों, कलेस्ट्रल लेभेला हाइ। आङो अक्सिजेन लादेराबानो आङो हां बोगदाव बोगदाव जायो, गथ'निबो मा होनो हार्ट रेटआ खम जाहैयो, नै बेफोरबादि अबस्था। डक्टरा आंनो इन्जेकसन हरदों। इन्जेकसन लायै लायै, इन्जेकसन लायै लायै आङो बे समावहाय दंमोन। बे समावनो बियो मा जाबाय, आङो सुटि लानानैहाय आंनि देहाया गाज्रि जाथारनायखाय आङो सुटि लानानै न'आव थांदोंमोन सातालियावहाय। न'आव थांनायाव दाने मा जाबाय, बियो आंखौ दोनहैबाय। दोनहैनानै दाने भिडिअ खालामनो लिंहरदों बाक्सा फारसे होननानैहाय बियो थांदों दे, थांबाय। दाना फैनाय समावहाय भिडिअ खालामनानै, भिडिअ खालामनो थांनाय समावहाय सोरबा गावनि लोगो सानै साथामखौ बियो लांफादों आरो बे लोगोफ्राबो फैफादों। फैफानानै कामाख्यागुरियावहाय, आंनि बिमा बिफानि न'आव नङा, कामाख्यागुरियाव आंनि क्वार्टारावहाय बियो थाफैदों बे लोगोफोरखौ लाबोनानै। ओरै फारसेथिं आंनि देहाया गाज्रि, आंनि देहा मोजां नङा, ओरै हां लानो खस्थ', हां बोगदाव बोगदाव जायो आङो, हरना गुना आं हरसे उन्दुनो हाया, आथिं बुफबजोबनानै असहायल' जासै। नै बेबादि अबस्थायाव आं बेखौ सोंहरदों, माब्ला माब्ला फैगोन, माब्ला नायनो फैगोन आंखौ, डक्टरनियाव थांफिननांसिगोन, आंनि देहाया बारानिफ्राय बारा जा मोनगासिनो दं, आं हाला, आं हाला, आं बुंहरबाय थादों। लोगोफोर फैदों, लोगोफोरखौ हगार हराबा आं बोरै थांनो मानो, नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों। थाबाय लोगोफ्राबो, हरसे थाबाय, अखानायैबो थाबाय। बिनि उनावहाय बेरायबायबाय लोगोफोरजों लाना बेरायथिंबायदों दे, मोजां फैफेरा फैफेरा फैदों, बेराय, जेबो नङा। लोगोफ्रा जेब्ला थांखाङो, अखानायै माने थार्ड डे, थार्ड डेआव आं बेखौहाय आं बुङो, फैदो बिफा, फुंनिफ्रायनो आं फन हरगासिनो, फैदो बिफा, आंनि देहाया बारानिफ्राय बारा मोनथारबाय, फैदो, गाबोन डक्टरनाव थांथारदोनि, नों दिनै फैथारदो, फैथारदो होननानै आं लिंहरदों। फुंनिफ्रायनो फन खालामो, र'लै दा थांगोन र', आंहा खामानियानो जोबाखै दाबो, आं जेबो जायाखै, आंहा जि सुनांगौ, जोम सुनांगौ, नै बेफोरबादि बुंहरदों आंखौ गोरा गोरा बाथ्रा। आं बुंदों दे, जेयानो जा थाबथा थुबथा मावनानै फैदो, थाब फैदो, आंनि देहाया बोरैबा मोनदों, आं हालायले हालायले। लिंहरबाय थादों आं न'निफ्राय, बिमा बिफानि न'निफ्राय फन खालामनानैहाय, थांगोन थांगोन। फुंनिफ्रायनो आङो सानजौफुआवबो रायलायदों, बेलासियावबो रायलायदों, थेवबो आंनो फंसेबो आंनो खोन्थायाखै जे बिबौआ जब्रा होननानै। जाय आबौआ दिनै थैनानै थांबाय, रायखाङा बादि जायो, दिनैहाय नाम लाबाय थानांबाय बिसौनि जाहोनावनो। दिनै बिसौनि बेफोरबादि बाथ्रानि थाखायनो दिनै रायखांनांगौ जाबाय। दिनै बियो मोना, जेब्ला मोनानि 7:30, 8थासो जाबाय, आं फन खालामो। लामाया गोजानथार, क'क्राझार आरो कामाख्यागुरिनि डिस्टेन्सआ जेसे गोजान, बे एसे गोजानानो आंनि बिफानि न'निफ्राय कामाख्यागुरि एसे गोजान डिस्टेन्स। बराबर मिडिलावहाय आं आंनि जबा मा, आंनि डिउटिया बे जायगानिफ्राय फैनांगौआ गैयाब्लाबोनो घन्टा मोनसेनिफ्रायबो बारा सम लायो। आं बारे बारे फन खालामहरबाय, आं सोंहरबाय, अबाव दं नोङो? जेब्ला आं फन खालामनानै आं अबाव दङ नोङो होननानै आं सोङो, होमब्ला बै समाव आं गारि सालायनायनि आवाज खोनाना आं सोंदों, ए फैगौ नामा, फैगौ नामा होननानै आं सोंदों। बै समाव बुङो, आं थांलालै, आं आसाम थांनोसै। आङो दुखु मोनखांदों, अबाव थाङो एथ' हराव नोङो दासो आसामाव? आंनि देहाया मोजां नङा नों मोनथिनानै नों दहनफ्राय नोङो फैगोन फैगोन होननानै नोङो थगायनानै नों आसामाव थाङो, अबाव मा खालामनो थाङो होननानै आं बेफोरबायदि आं सोंदों। जेब्ला सोङो, बेयो बुंदों आंखौ, "है, बिब'नि देहाया मोजां नङा नोलै" होननानै। नंगौना नङा सानदों आं, मानोना फुंनि फुङावबो रायलायदों, सानजौफुआवबो रायलायदों, बेलासियावबो रायलायदों, फंसेबो आंनो खोन्थायाखै। आं सानदों नंगौना नङा जाखो होननानै, ना आंखौ थगायखो ना माखो नै आं एसे आं बेयावहाय आङो सन्देह बादि आं मोनदों। आं सोंदों, होमब्ला बे बुंदों, दानिसो खोन्थाहरदों मादों होननानै नै बेफोरबादि बाथ्रा। आङो दुखुबो मोनदों, आं सासपेक्टबो जादों, आंखौ मानो एसेबो खोन्थाथाराखै मानसिया होननानै। फुंनिफ्राय माथो बेसेबांबार रायज्लायबाय आङो, फंसेबो खोन्थाया, नैबेफोरबादि आं सानदों। नाथाय बे बुंदों, "नायदोब्रा, नायदो, नायदो" होननानैहाय। आं थाख्लाय सोरजों थांगोन, सोरजों थांगोन होननानै सोंनायाव, आं थाख्लाय सारखौ लानानै थांगोन होननानै बुंदों। थाख्लाय सारमोननियावहाय फैदों, आदा थाख्लायमोननियावहाय फैदों। फैनानैहाय बियो बिसोरजों हरजों हर थांदों, हरजों हर उदालगुरि सहैदों। अखानाय सिनायसेयावनो बिसोरो सहैदों। दा आंखौ जाय बाथ्राखौ बियो बुंदों जाहैबाय, नायनानै फैस्लाबनोबो हालायाखै नै इयो, फैस्लाबनोबो हालायाखै नायनानै, नै बेफोरबादि एलिगेसन लागायदों। नाथाय बियो अखानायैनो, माने बेरे फुंजानि बै मोनायावनो सहैनानै बिसोरो नायदों मादों, नायबाय माबाय, मा जा जा मावनांगौ मावदों। बै सानसेबो थांबाय, हरबो थाबाय। आं जेबो बुङाखै, जब्रा नालाय जब्रा जब्रा नायनो थांदों, जेबो बुङाखै। नाथाय आं थेवबो आं मोनथिहरदों, आंनि देहाया बोरैबा बोरैबा मोनगासिनो दं, है आं हादलायले खिसे, नों हायोब्ला नों थाब फैनो नाजादो, थाब फैनो नाजादो, आं बुंहरदों। बै दिनावहाय बियो आंखौ बुंहरदों, हराव उन्दुनायनि सिगां आंखौ बुंहरदों बियो, "आं गाबोन फुङावनो थांनोसैलै हिनजाव, गाबोन फुङाव थांनोसै, दिनै थांनो हानाय नंला, आङो मेंबोबाय, हरावबो उन्दुनो मोनासै मायासै, आं गाबोन फुङावनो थांगोन" होननानै बुंबाय। आं बेबादिनो आं हौवाखौ आं नेनानै दङ। आंनि देहाया हाला, ओरै आथिंफ्रा बुख्रांजोबनानै हां खस्थ', ओरैहाय फारसे आंना देहाया एकदम ओरैबादि अचल जाथारबाय, आं हाला। आं नेदोंमोन, आं सानदों फुङाव जुदि ओंखारोबा बियो गैयाब्लाबोनो 12था 1थानि गेजेरावहाय बे सफैगोन, सफैब्लानो आं थांगोन होननानै आं साननानै नेदोंमोन। नाथाय जेब्ला आं फन हरो, बियो ओंखारा, आंनि फनबो रिसिभ खालामबावला दाना, फन हरबाबो फनबो रिसिभ खालामबावला। आं भिडिअनि गेजेरजों आं नुबाय, बियो बेरायगासिनो दङ। दिनैहाय बे बाथ्रायावहाय दिनैहाय आं माखासे बिसयआव आं दुखु मोनदों, दुखु मोनदों। दुखु मोननानैहाय दे बिदिबालाय माथो खालामनो होननानै आंनि बिमा बिफाखौ आं बुंदों, "थुदो मामि बाबा, आंखौ हस्पिटालाव लांदो, देहाया बांद्रायनिफ्राय बांद्राय साबमाद्राय मोनबाय आं" होननानैहाय। आंनि बिमा बिफाया बे समाव दैज्लां बोथोर, एसे दैज्लां बोथोर नालाय, दैयाबो हुर हुर देरबोयो। जोंनि न' खाथियावनो दै दङ मोनसे, बै दैया फेन्दासे, बै दिनखालि फेन्दासे दैखौ बारनानै आंखौ हस्पिटालाव लानानै थांदों। दायो जाय जायगायाव बियो फुङावनो ओंखारबोगोन, फुङावनो थांथारगोनलै आङो हिनजाव होननानै बुंहरलायनाय मानसिया ओंखारबोआसै। मोना बेलासियावहायसो, बेलासियावसो बिसोरो उदालगुरिनिफ्राय ओंखारो। सारा दिन थाबावनानैहाय बेरायग्लांबायनानैहाय बेलासियावसो ओंखारबोयो। बेलासियावसो जेब्ला ओंखारबोयो, फैयै फैयै बियो हरनि 10थायाव मोनफैयो कामाख्यागुरियावहाय। होमब्ला आंखौ डक्टर देखायनानै आंनि बिफाया न'आव थांफिनबाय न'। आंनि बिमाया आंखौहाय आंनि डिउटि जायगायाव लानानै थांदों, मानोना आंहा डिउटियाबो सुटि लायाखैमोन नालाय बे समावहाय। हरनि 10थायाव जेब्ला मोनफैयो, बियो दं उन्दुफैदों। फैनानै मेंदोंबो जानो हागौ। आं बेखौ बुंदों, "दे बिफा, आथिं आखाइ सुदो, गस्लाफ्रा गानस्लायदो, हरनि 10था 10:30 बाजिबाय, ओंखामफ्रा माला जाबावनाय?" आं बुंदों। आंजों फंसेबो रायलायदेराखै, आंखौ सिनायैफोर बादि खालामदों। लामायाव मोजां मोजां गोदै गोदै रायलायबोदों। आं एसे रागा जोंनानै आं बुंहरदोंमोन बे समावहाय, "हा, नोङो दिनै फुङावहायनो फैनो होननानै नों मानो फैयासै?" नों मा जोंनि सायाव अन्नाय गैया नामा? नोंनि बे गोरबोनि फिसानि सायाव नों अन्नाय गैया नामा? दिनै बे गोरबोनि फिसाया जुदि माबा मोनसे जायोब्ला, आं माबा मोनसे जायोब्ला नों मा खालामगोन? नों अबाव नागिरनानै मोनफिनगोन? नों जोंनि सायाव एसेबो अन्नाय गैया नामा? नैबे बाथ्रायावहाय आं बुंदों। अब्ला जोंनि सायाव अन्नाय जुदि गैयाब्ला नोङो मानो नोङो अब्ला नोङो जोंखौहाय बेबादि खालामखो? अब्ला नों संसारखौ नों बेबादि जानो नाङामोन ना। नैबे बाथ्रायाव आं बुंदों। बेयो साबाबिक। नोंथांमोनाबो दिनै न'खरफ्राव एसे एनै बेबादि फिसायफ्रा दिनै दुखनि समावहाय नायजायाब्ला बयबोनि हिनजाव माहारिफ्रा दुखु मोननानै बे एसे बाथ्राखौ बुंगोन। आं बुंहरदों। बियो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै नालाय, फन हरबा फन रिसिभ खालामा, बेनिखायनो आं भिडिअ बानायनानै आं बुंदों। भिडिअ आङो बेखौहाय एसे सिगिदबनाय टाइपआवहाय आं भिडिअ बानायनाय बादि बानायनानै दिन्थिहरबा एसे गिगोन खोमा, एसे सानगोन खोमा, फनबोथ' रिसिभ खालामा, नैबेफोरबादि आं साननानैसो हरदोंमोन। नाथाय आं बेखौ ब्लेकमेल खालामाखै बा आं बेखौ रायाखै। आङो सानदों आंनि फिसाया गोबां सुद्रायनांगौ दं, एसे सुद्रायथों, नै बेफोरबादि साननानैसो भिडिअ होनो नागिरबा बेयो लाजिगोन खोमा, नै बेफोरबादि साननानै हरदोंमोन आं। जाय बाथ्राखौ दिनै बियो प्रमान दङ, प्रमान दङ, नै बेफोरबादि बाथ्रा बुंदों। नाथाय नङा रायजोफोर, दिनै आंनि गोरबोनि फिसाया जुदि माबा मोनसे जायोब्लाबो, आंनि देहाया माबा मोनसे जायोब्लाबो, बेखौ नोंहा साननाय गैयाब्ला नोङो दिनैहाय बे फिसानि सायाव मा नोंहा साननाय दङ? नोंहा मा दङ? नै बेफोरबादि आं बाथ्राखौ बुंहरदोंमोन। नंगौ, आं बेखौ मानिनानै लायो, नाथाय आं बेखौ गाज्रिथारै आं बुङाखै। नों आंखौ गारनानै थांदो मादो, नै बेफोरबादि आं बुङाखै। नाथाय दिनैहाय जाय बाथ्राखौ बियो आंनि सायाव नंखाय बाखाय एलिगेसन लागायदों, बिबौखौ नायनानै फैस्लाबलायनो हायै आं दम हरदों, जेरावखिया थाया मानो फैनांगौ मानांगौ, नै बेफोरबादि। बेसेबां सैथो होमब्ला साननानै नायदो रायजोफोर। लेंहरै लेंहरै हौवाया लेंहरबाबो 6 दिन, 5 दिन, 6 दिनानो जादों। बिमा बिफानि न'आव थांनानैहाय थाहैनानै एफाबां देहा गाज्रि अबस्थायाव बेबादि खालामबायनायलाय आं दिक्खार नांनानैहाय आङो, नोङो जोंनि सायाव जुदि, बे फिसानि सायाव, आंनि सायाव जुदि अन्नाय गैयाब्ला मानो संसार खालामथारा नोंलाय? नै बेफोरबादि बाथ्राखौ आं स्रायै आं बे समाव आं बुंदों दिक्खारजोंहाय। जाय बाथ्राखौ दिनै बियो आंनि सायावहाय बियो एलिगेसनखौहाय होफैदों। नाथाय बैयो जेब्ला जै दिनखालि बियो मोनायावहाय हरनि 10थायाव सफैयासै, सफैनानै बे समावहाय बियो बेखौहाय आं जेब्ला गस्ला सि गानस्लायनो थिनदों, जानो थिनदों, रायज्लायदेरजाया। बे समाव आं दिक्खार नाङा बुंदों, नों मा देखायदों आंखौ हो? आंसो नोंखौ रागा देखायनो हायोमोन, आंसो नोंखौ रागा देखायनांगौमोन। नों एसेबां आंखौहाय नोङो बेबादि अबस्थायाव गारलांनानैबो नों आंखौहाय आं लिंहरसेयावबो नोङो दिनै गाबोन, दिनै गाबोन होननानै नों बेबादि खालामबाय। आंसो नोंखौ रागा देखायनो हायोमोन, नाथाय नोंसो आंखौ रागा देखायफैबावबाय, नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों। रागा जोंनानै फ फ फ फ जालायदों, आंखौ बुहां बुहां। आं बे समाव बुंदों, आच्चा बिफा, नों फंसे बाथ्राखौ नों बुंदोलाय होननानैहाय, नों आंजों संसार जानो थाखायसो नों आंखौ हाबा लाखो ना नोङो मा सानखो होननानैहाय। दिनै हौवा हिनजाव मानो जायो, नैबे बाथ्राखौ बुंदों आं। हौवा हिनजाव मानो जायो? जुदि हौवा हिनजाव अनलायनाय आरो गोरोबलायनाय गैयाबा, दुख सुखआवनो हौवा हिनजावखौ जुदि लोगो मोनलायाबा, होनबा दिनै हौवा हिनजाव जानायनि मा ओंथि? होमबा मा आङो नोंनि मोदोमनि लुबैनायखौल' सुफुंनो थाखाय नोंजों आङो बिसनायावहाय नोंनो गोजोन होनो थाखायल' आं नोंनि बिसि जाबाय नामा? मा नोङो नोंहा आंनि सायाव, आंनि बिसानि सायाव रेसपनसिबिलिटि गैया नामा? नैबे बाथ्राखौ आं दुखुजों आं जेब्ला बुङो, रागा जोंदों बियो। रागा जोंनानै बियो मबाइलफोरखौ बियो खुख्रेब बायदों। जेब्ला मबाइलखौ खुख्रेबो, आङो बै समावहाय आङो दुखु जादों। आङो बेसेबांबा खस्थ' खालामनानै बे मबाइलखौ बायदोंमोन, नों बे मबाइलखौबो नों खुख्रेबावबाय। आं दा बेफोरजोंनो आङो सोलिबोदोंमोन, दा नोङो बेखौबो नों बुख्रेबावबाय होननानैहाय आं बुंदों। जेब्ला बियो रागा जोंनानै आंखौहाय नारखे नारखा खालामदों आरो गोदनायाव बियो आंखौ सिख्रेबदों, नोङो बांद्राय जाबाय, नोंनि खुगाया बांद्राय जाबाय, नोंनि खुगाया बांद्राय जाबाय होननानै आंखौ गोदना सिख्रेबदों। जेब्ला गोदना सिख्रेबो, आं एकदम आङो गोदना सिख्रेबना आंखौ जेब्ला नारो, बियो फर्सफुलि नारदों। बे समाव आं आरो आंनि गोरबोनि गथ' गोग्लैबाथाय सेस, ओइदिनखालि जों थैखायो, बिमा फिसा सानैबो जों थैखायो, थानाय नंखायामोन। बेबादियाव आंनि बिमाया फारसे जोंनि रुमावहाय, बेलेग रुमावहाय दंमोन। आंनि बिमाया जोंनि दावरावा बांसिननिफ्राय बांसिन जानायलाय बियो फैदों। फैनानै आंखौहाय बियो बासायफैदों, बोखाफैदों। जुदि बिमाया फैनानै बासायफैयाब्लानो बियो आंखौ गोदना सेरथेनानै आंखौ नारख्लायना सिथारो, फिसाखौबो सिथारो बै दिनखालि। नाथाय थेवबो जोङो बै दिनखालिबो जाय बाथ्राखौ बे नंखाय बुंफैदों, केस होनो नागिरदों मादों होननानै, बे नंखाय। नै बेबादिनो रायजोफोर, बेनो बिबौआ बे समाव जब्रा अबस्थायावसो दंमोन। बे अबस्थायावहाय बियो नायनो थांनाय नैबे बाथ्राखौनो बिबौ थैनायावहाय थांनायावबो आं मेगन मोदै हुगार हुगार फैनांदों होननानै नंखाय नंखाय गोथां गोथां थगायगासिनो दङ। ओरैबादि गोथां गोथां थगायनो हायो, आङो साननानैबो आं मोनदां हाया, ओरैबादि थगायनो हायो। बिबौ थैखालि बियो थाङाखै। जेब्ला बिबौआ थैबाय होननानैहाय बिनि बिमायंनि फिसालाया खबर हरो, आं बुंदों, "होमबा माथो बिफा, थांदो थाङोब्ला" होननानै बुंदों आङो। "ओइ, थांलालै आङो, एसे गोजान लामा, थांला आङो, दाखालि नायना फैखाबाय आङो, गावसोर मा खालामलायो खालामलायथोंसै।" नै बेफोरबादि बाथ्राखौ आंखौ बुंदों। बेबादिनो रायजोफोर, दा समाव दावराव दावसि जादों, मिलायफिनलायदों, सोलिलांदों, संसार जादों, नैबेबादिनो सोलिलांदों। आरो जाय बाथ्राखौ बियो बुंदों, फिसायहा आइ इनकाम गैयाब्लाबो बखिजायो, खेव खेव रायजायो होननानै बुंदों। माब्रैनि रायजानो रायजोफोर? जाय हौवाखौ आङो खरस बरस खालामनोनो होआमोन, गावनोनो आं मावनानै दांनानै आंनि जा मोनो बेजोंनो खरस बरस जायो। सम समल' गाव गोसो जाब्ला गाव माब्लाबा मनासे गाव खरस खालामना लाबोयो। आं बेखौबो आं थोना, गावनि गोसोसो। आंनोनो ओरैबादि खालामोमोन बियो, आंहा जुदि डिउटि थायोब्लाबो, खरस जुदि गैया, न'आवहाय खरस गैयाब्लाबो बियो आंखौ डिउटियावहाय, डिउटि गनाय टाइमखौ बियो नेनानैहाय गाव स्कुटि लानानै नेबाय थायोमोन। आंखौ लानोसै, सानैजों बाजाराव थांनोसै। बाजाराव थाना गाव मना मना लानो थांफाखायो। बाजार खालामनायसै। आंहा फन पे थाखायो नालाय, फन पेफोरजों नङाबा केस फैसा थाला केस फैसाजों नैबेफोरबादि आं पे खालामना होजोबोमोन। आं फिसायनिफ्राय आङो फिसायखौ आं माब्लाबाबो आं फर्स खालामामोन। आङो बेखौनो आं सानोमोन, आंहा फिसायहा पारमानेन्ट जेबो जब गैया, नैबेखौ सानना आं फर्स खालामामोन। थाङै थुङै एसेबां संसार जानायाव मास 4, मास 4 ना मास 5 संसार जानायावहायसो फार्स्ट टाइम बियो माइरं बस्थासे बियो बायनानै लांफेरदों। बेबो बे माइरं बस्थायाबो 15 केजि, 15 केजि पेकेटखिया बियो बेखौहाय बायना लांदों बियो, नै बेफोरबादि। होमब्ला दिनैनि दिनाव आंनि सायाव बेसेबां नंखाय एलिगेसन होदों, साननानै नाय रायजोफोर। जाय फिसायजों संसार जानो थाखै आं एसेबां नासयबोजाबाबो, एसेबां बुनाय सोनाय हाजासे खालामजाबाबो आं नाजाबोदों, बे फिसाया दिनै आंखौ गारनो थाखाय आंखौ माबा मोनसे रिजन दिन्थिनानै संसारनि मोखाङाव आंखौ मोखां देखायनो हायै बेफोरबादि खालामनो होननानै थिरांथा लानानै आंखौहाय बेबादि बदनाम होयै होयै आंखौहाय असनमान खालामनानै आंखौ गारनो हास्थायगासिनो। आरो न'खराव संसार जानायाव बेबादिनो जाया नङा, समाव खिटखाट एसे एनै जायो, जारलायो, जायो। एसे एनै जाब्लानो आंखौहाय सम सम आंखौ दम होबाय थायो, दम होबाय थायो आंखौ। "जेबो बांद्राय बुंनाङा नोङो, बांद्राय बुंनाङा नोङो। नों बांद्राय बुंब्ला नोंखौ आं मोखां देखायनो हायै खालामगोन, आं मोखां देखायनो हायै खालामगोन, मोनथिनानै लाखा।" नै बेफोरबायदि आंखौ दम होयोमोन। बै समाव आं साननोनो हायामोन, मा बिसयखौ बेबायदि बुङो। सम सम थाङो आसामाव, लोगो लेबाफोरनियाव थाहैयो, फैयो। सम सम आंखौ ओरैबादि बुंनानैहाय, ओरैबादि माबानानैहाय बियो भिडिअ हो, हौवा हिन्जावनि देहानि सोमोन्दो लानाय भिडिअफोरखौ बानायनानै लाना थाङो। आं फैबाय थानो सम मोना, नैबेफोरबादि बाथ्रा, जाय बाथ्राफोरखौ बुंनो लाजिथाव, गेदेर नायो गोलै नायो, नैबेफोरबादि बाथ्राफोरखौ बुङै बुङै भिडिअ बानायनानै लाङो। आं सानदों। हयथ'बा बेफोर बाथ्राफोरजोंनो बियो आंखौहाय नैबेफोरबादि खालामो। नैबेयावहाय आङो हमदांदों आरो आंखौहाय ब्लेकमेल टाइप खालामनाय, आंखौ दम होनाय, नैबेफोरो जाबोबाय थादों। बेबायदिनो रायजोफोर, आंनि बे गोसोनि साननाय, गिनाय, जे बाथ्राखौ आं सानदोंमोन, बे मोगथाङावहाय नुजाफैदों। जाय थुनलाइखौ नोंथांमोना दिनैनि दिनाव मिन्थियो, जाय थुनलाइया बिनि गुनगान रोजाबगासिनो, बै समाव सानसेनि समाव थुनलाइया आंनोहाय फन हरनानै खोन्थाहरदों जे एमजेआ गावनि फिसाय गिरब्लावनि मा होनो मबाइलावहाय जों बिसि फिसायनि इन्टिमेसि सेक्सुयेल रिलेसन खालामनाय बै भिडिअखौहाय हरनाय आरो हरनानै बेखौ बिसि फिसाय नुनानै, फिसायनि मबाइलाव नुनानैहाय गाव आंनो खोन्थाहरदों, नै बिदि बिदि एमजेआ माथो बिदि हरलायदों मादों आंनो खोन्थाहरनाय। होमब्ला साननानै नायदो रायजोफोर, जाय हौवाया दिनै आंखौ जुलि लाबाय, गथ' सासे मोनबाय, संसार जानो होननानै जुलि लानाय बै हौवाया दिनै बोरै गावनि बिसिखौ असनमान सासे गुबुन मानसिनिसिम। दा बै समावहाय थुनलाइया खोन्थाहरनायखायसो आं मोनथिबाय बिनि हौवानि मबाइलाव सोना हरदों होननानै। जानो हागौ दिनैनि दिनाव जाय हौवाफ्रा, जाय लोगोफ्रा बिजोंहाय आखाइ खबफागासिनो दं, बिसोरनोबो बि दिन्थिदों आरो जानो हागौ गावनि मोखांखौनो बियो एडिट खालामनानै एआइ जोंहाय बियो गुबुन हौवाजों थायो नै नायनानैबो देखायदों। जायनि जाहोनाव दिनै माखासे मानि मानसिफ्रा आंखौ गाज्रि गाज्रि गाज्रि। नाथाय आं मा गाज्रि मावदों? मा गाज्रि मावदों? बे बाथ्राखौ जेब्ला आं थुनलाइनि खुगानिफ्राय आं खोनायो, बियो सासेजों नङा, सानैजों नङा, क'क्राझाराव गोबां मानसिफोरजों, गोबां सिख्लाफोरजों बियो देहानि सोमोन्दो लाखिसै होननानैहाय आरो न'आव सिन्थाय, बियो न'आवबो सिख्लाफोरखौ गारियाव सोयै सोयै लाङो होननानैहाय गावनि न' खाथियावहायनो हाबो लाहोहैलायबावबायनो। नै बेफोरबादि बाथ्राखौ जेब्ला आं खोनानो मोनो, आं आंनि बिखुनजोनो फन हरो। आं फिसायनो फन हरबाथ', एमजेनो फन हरबा एमजेआ फनाखौनो दिखांखाया, ब्लक खालामनानै दोनो। मेसेज हर, मेसेजावबो ब्लक खालामनानै दोनो। नै बेफोरबादि, जायनि जाहोनाव आं आंनि बिखुनजोखौ आं फन हरदों, आं बुंहरदों, आं दुखु जाखांदों। आङो आंखौ दिनै गोजानाव दोनबाबो आं सानो आंनि हौवाया बेबादि जानाय बेखौ आं एक्सपेक्ट खालामाखैमोन। आं बे समाव आं दुखुजों आं बुंहरदों, मामि, मोनथिया नामा नोंसोरो, नै दिनैहाय माथो बाबुनि बिफाया बिदि बिदि खालामगासिनो दंनो, बिदि बिदि जागासिनो दंनो। आंनि बिहाव बिखुनजोआ आंखौ रायहरदों, आंखौ दोखो दोखो रायहरदों। सोर खोन्थानाय नोंनो? सोर बुंनो हागौ? नै न' खाथिनि मानसिफ्रानो मोनथिया, रावबो बुंनो हाया। सोर खोन्थालाबायनाय? जोंनि फिसाखौ बदनाम खालामलाबायनो मोननाय नङा। खबरदार, आंनि फिसाखौहाय जेबो बुंनो मोननाय नङा होननानै आंनि बिहावा आंखौ गोरा गोराया आंखौ हुमखि हरदों। आङो सिरि थानो गोनां जादों। आं जेब्ला खोन्थाहरदों, खाथि खालानि जायजों गोरोबलायो बे मानसिफ्रानो खोन्थाहरदों। आं नामखौल' खोन्थाहराखै, थुनलाइ खोन्थाहरदों होननानै आं नामल' खोन्थाहराखैमोन आंनि बिखुनजोनो। दा दिनैनि दिनावहाय बे नुजाफैबाय जे माबादि दिनैहाय बै समावहाय आंनि बिहाव बिखुनजोआबो दिनै आंखौ बुंहरदों, सोर बुंदों? सोर बुंदों? जोंनि फिसानि नामै बेबादि बुंनो मोना, खबरदार, नों बेबादि बुङोब्ला आं मोनथिनाय नङा होननानै बुंदों। आं बुंदों, दिनैहाय जों बिसि फिसाय हिसाबैहाय आंहा मोनसे दायित्थ' दङ, आंहा दायित्थ' दङ। आंनि फिसाया जुदि बेबादि मावदोंब्ला दिनै नोंसोर बिमा बिफा हिसाबै फिसाया मा खालामदों, मा खालामा, नोंसोर एसे बानजायनो नाजादो, नोंसोर नागिरदो, तदन्त खालामदो। मोनथिबायब्ला सोर जों माबादि सोलिगासिनो दं, सोर सिख्लाजों मा सम्बन्ध, नोंसोर नागिरदो, नोंसोर खज खालामदो। आं बुंहरदों जेब्ला, बुंनो हाया, बुंनो हाया, रावबो बुंनो हाया, माथो बुंनो हाया? जोंनि फिसाया बिदि ना, जोंनि फिसाया बिदि नङा, जोंनि फिसाया बिदि नङा, जोंखौ बिदि बुंनो मोननाय नङा, नोङो गोजानाव थानानै बेफोरबायदि बुंनो मोननाय नङा होननानै आंखौहाय ओरैबादि आंखौ गोरा गोरा रायहरदों आंनि बिहाव बिखुनजोआ। आंहा बेसेबांबा दुखु दङ। आं गावनि फिसाया गाज्रि लामायाव दा थांथों, नै बिनि थाखाय आं बिहाव बिखुनजोनाव आं आथिं दैनायनि समान आं खावलायहरदों, नायदो, संसारा फिसा सासे दंलायो। दा जोंहा फिसा सासे दं, बिनि भबिसतखौ साननानै एसे नोंसोरो नायदो होननानै बुंहरदों। आं बुंनो राव मोनाखै, खारन बिसोरो जेरैबादि आंखौ धमखि हरदों, आं जेबो बुंनो हायाखै। थेवबो आङो आथिं हमनायनि समान आं बिहाव बिखुनजोखौ आं खावलायहरदों। आं सैसोनो हायाखै, आंनि फिसाया गुबुन हिनजावजों थायो होननायखौ आं सैसोनो हायाखै। दा थारैनो रायजोफोर, बै समाव आङो बुंहरनाय जे आब' थुनलाइया जे खोन्थाहरदोंमोन, बे खोन्थाया थारैनो दिनैहाय मोगथाङाव महर लाफैबाय आरो नुजाफैबाय। सोर नुयै दङ? सारथा संसार नुजोबनाय, गावसोरनि पेज, फेसबुक पेजफोरनि गेजेरजों गावसोरनो बुंना लाखानायखा। खारनानै माबादि ओंखाम ओंख्रि संलायनानै जानाय, माबादि रिल्स खालामनाय, सासे हाबा जाखानाय मालायनि हौवाजों गावनि फेन्दा बोखोलायनानैहाय गावनि प्राइभेट पार्ट नुहांलायजासे बोखोलायनानै सोर लाजि रोङि हिनजावा जिरायो दे? जुदि सासे मा होनो मान गोनां मानसि मोनब्ला, जुदि सासे आखल गोनां हिनजाव मोनब्ला बेबायदि खालामनाय नङामोन। दिनैहाय मालाय सासे हौवाजों नै बेफोरबादि खालामदों। आरो दिनै जाय हौवाया दिनै आंखौ थगायदों, गावजों सोमोन्दो गैया, बोसोरनैसै बोसोरनैसै होननानै आंखौ थगायदों, नाथाय आंनि बे बिसायानो दिनैबोसो दासो नै बोसोरनै मास मोनसेबानो जादों। नाथाय बे बिसाखौ लायै लायै आङो बे बिसानि बैसोआ जेब्ला 6 मास 7 मास, बै समबो सिमबो आङो आसामाव थांदों। आं थांदों, बे बिसाखौ लायै लायै आं थांदों। बे न'आवहाय, जाय न'खौ दिनैनि दिनाव लुदों, बै न'नि गासैबो कनस्ट्राकसन बोरै जादों, बोरै जाया, बे न'खौ माबादि लुदों लुवा, बेफोरनि गासैखौबो आं मोनथिजोबो। होनबा दिनैहाय बिसि फिसाया बिसि फिसाजों जेबो सोमोन्दो गैया, 2 बोसोर जाबाय होननानै थगायदों। साननानै नायदो, आंनि बिखुनजोआलाय दाखाल बोसोरथामबावबाय। बोसोरथामब्ला अबाव मा जाखो, आं साननानै मोनाखै। बोसोरथाम जाबाय होननानै बुंदों आंनि बिखुनजोआ मिथिङावहाय दाखालि। आं अबाक नांदों, आंनि बे फिसायानो बोसोरनै मास मोनसेल' जादों दाबो। होमब्ला जोङो बे फिसाखौबो लानानै बेसेबावबा गोबां जों संसार जाबावदों बे फिसा जोनोम जानानैबो। होमब्ला बबे खुगाजों बोसोरनै बोसोरथाम होननानै होनलाबायनानै गोथां गोथां रायजोनि सिगां रायजोखौ थगायनो नाजाखो? बेबादिनो आंखौ दिनैहाय गोबां नंखाय नंखाय आंखौ बाथ्रा बुंदों। दिनै आं थाखा बिर'नोमोन, थाखानि दावराव दावसि, दावराव दावसि होननानैहाय। दिनै बुंनो थाङोब्ला जाय दख'नानि बिजनेस, बे बिजनेसखौ जोङो फार्स्ट आङो स्टार्ट खालामदोंमोन, आं गावनो स्टार्ट खालामग्रोदोंमोन आंनि गावनि पुन्जि थाखाखौ लानानै। बिनि उनावहाय जेब्ला दख'नाखौहाय जोङो देखायजेनो, एसे एनै सोलिजेननो सुरु खालामो, जेब्ला एसे एनै सोलिजेनो, बिनि उनावहाय दाना बियो कयेक सप्ता उनावहाय बियो आंखौ बुंखाङो, जेब्ला मोजां सोलिनायखौ नुयो, "नोंहाथ' साख्रिबो दङ, नों मोजां रिप्लाइबो होनो हाया नोङो, नोंहा साख्रिबो दं, आं मावनोसै" नै बेफोरबादि बुंदों। दे, आंबो सानदों, ओइ जेयानो जा, हौवा हिनजाव जायखिया माव, न'नि बिजनेस न'आव सोलिगोन, नै बेफोरबादि सानदों। आं हगारना होजोबदों। प्रथम प्रथम आंनि एकाउन्टखौ होयोमोन, फार्स्टआवहाय आंनि एकाउन्टखौ होयोमोन, गाव फानग्रा जायोमोन, आं खालि देखायना होग्राल' जायोमोन। नाथाय उनावहाय जेब्ला थाखा फैसाया जेब्ला फाननानैहाय ट्रानजेकसन जायो, गावनोनो बेखौबो सिरि सिरियैहाय बेखौहाय बियो आंनो खोन्थाया लाबा गावनि एकाउन्टखौहाय बे सोलायनानै लाबाय। आं जेबो सानासै बेयावबो, दे अरजाया, खारन आंहाबो इनकाम टेक्सनि प्रब्लेम जागोन मागोन, नै बेफोरबायदि साननानै आं हगारना होजोबदों। नाथाय बे बिजनेसावबो मोनसे समाव थांनानैहाय गोबाव सम जेब्ला बेबादिनो सोलियो, बिजनेसा सोलिगासिनो दङ, ओरै आं सानसे खालिल' आं बेखौहाय एसेबाव संसार जानायाव आं सानसे खालिल' आं बेखौ बुंदोंमोन जाहैबाय, नों बे मासनि आच्चा बिफा, आंबोथ' गोबांनो गोरबोआव गथ' लानानैब्लाबो आं मेहनत खालामो, नों बिनि थाखायनो बे मासनि रुम रेन्टखौ, ओमफ्राय आंनिबो पार्सनेल लन दङ, बे लननि फैसाखौबो खिन्थु नों होदो दे, खारन बे बिजनेसाव खिन्थु आंनिबो मुल थाखा हाबनानै दंखायो, नों बे मासनिखौ होना हरदो, नैबे बाथ्राखौ आं बुंदोंमोन। नैबे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो। आंनि सायाव ओरैबादि रागा जोंदों, ओरैबादि रागा देखायदों। थाखा लबिया थोआ नोंनो, थाखा थोनाय गैया नोंनो, साख्रिनि नोंहा बेथना मा जाखो नोङो? आं फिसायनि दख'नानि बिजनेसखौ नों मेगन नांबावबाय नोङो, लभिया, नों लभिया, थाखा थोनो रोङै हिनजाव हो। नै बेफोरबादि आंखौ गाज्रि गाज्रि भाषाजों बियो रायबोदों आरो रायदों। बै समाव आङो बै समावहाय आङो लाजिनाय मोनदों। खुनुरुखुम बियो बुंजानायलाय बै मासाव बियो लननि फैसाखौथ' होआखै बियो, नाथाय बै मासावहाय बियो फार्स्ट खनसेल', लाइफआव खनसेल' बियो, एसेबाव संसार जानायाव खनसेल' बियो रुम रेन्टनि फैसाखौ होदों बियो। बेबो इलेक्ट्रिक बिलखौ होबावाखै। आंखौ बुंदों, न'नि भाराखौहाय न' लादो, इलेक्ट्रिक बिला नों होनांगौ, आं इलेक्ट्रिक बिलखौ होनो हानाय नङा होननानै बुंदों। नाथाय जे जायगायाव दिनै बिसि फिसाय संसार जायोब्ला नोंनि आंनि जानो नाङा। जाय बिजनेसखौ आंबो गोरबोआव लेर लेर गथ' लानानैब्लाबो आं भिडिअ देखायना होयोमोन। आं डिउटिनिफ्राय खुथाब खुथाब आं मेंनानै फैयोमोन। डिउटि खालामै खालामै आं गोरबोआव गथ' लानानै डिउटि खालामनानै आं मेंग्लिनानै फैयोमोन। आंखौ समाव दोद्रियोमोन हो, गोख्रै माबार माबार सिया गानस्लायद', माबार माबार दख'नाया गानदो, भिडिअ देखायनोसै। आं भिडिअ देखायनो मोनाखै, सिया नांला, सि फाननांगौ, थाब थाब फानाब्ला माबा जाया, कास्टमार मोना माया होननानै आंखौ दोद्रियोमोन। आं मेंरु मेंरु देहाखौ लानानै आं हाया हाया आं देखायोमोन। नाथाय मा बे आंनि गोरोन्थिमोन नामा रायजोफोर, जे आङो फिसायखौ दिनै गावनि संसार सालायनायावहाय मास मोनसेनि बिनिफ्राय आङो ना खरस बरस जानो आं थाखा बियोमोन ना माबा मोनसे, माब्लाबाबो आं खरस बरसबो आं खालामहोआमोन। समाव गाव गोसो जाब्ला एसे एनै लाबोनाया बे बेलेग, नाथाय आं माब्लाबाबो बिखौ थोनामोन। होमब्ला दिनैहाय आंनि गोरोन्थिया अबाव? आंनि गोरोन्थिया अबाव? जाय फिसायखौ आं एसे अनसि अनसि आङो दे, जोंहा न' बां गैया, सोरजिनांगौ दं, जोंहा भबिसत दं साननानै आं हेफाजाब होबोबाय। दिनै मास मोनसेनि बे रुम रेन्ट होनायावनो आंखौ एसेबां दोद्रिदों। थेवबो दिनै एलिगेसना उल्था आंनि सायावसो हा, थाखा लबिया हा, थाखानि लब, नै बेफोरबादि थाखा बिर'नोमोन। दिनैहाय आंहा जुदि बेबादि थाखा बिर'नोब्ला बिनियावहाय बियो मा होनो गासैबो प्रमान थानांगौमोन। थाखा माबादि मोनसे समाव हयथ' बियो थाखाफोरखौ माखासे माने बियो ट्रानजेकसनखौ देखायनो हागौ, आं बिदि होदों, बिदि होदों। नाथाय रायजोफोर, आंनिफ्राय बियो केस थाखा लायोमोन। केस थाखा लानानैसो आंनोहाय बियो एकाउन्टाव ट्रानजेकसन खालामना होयोमोन दै। आं बिनिफ्राय कुनु दिनैसिम बुंनो हानाय नङा आं बिनिफ्राय थाखा फैसा लादों होननानैहाय। दिनैसिम बियो आंनोहाय आं बिनिफ्राय दख'ना आङो नांगौ, आंनो बिदि गाननो जोमनो नांगौ होननानै डिमान्ड खालामदों, जुथा सना गयना बिदों होननानै दिनैसिम बि प्रमान होनो हानाय नङा जुदि सैथो गोसोनि मानसिब्ला। आरो बे नंखाय बुंनायालाय हाजासे बुंगासिनो दं, नंखायाथ' बे बुंखागोन, नाथाय सैथोआ इसोराबो बेखौ बे बाथ्राखौहाय माब्लाबाबो सापर्ट होनाय नङा। मानोना इसोरनि मेगन, मानसिखौ हाद्रि सारफावबाबो इसोरनि मेगनखौ हाद्रि सारफावनो हाखाया बियो। आरो जाय बाथ्रा नै रायजोफोर, दायो जाय बाथ्राखौ बे बुंबाय थादों, गाइखेर जानायनि गोबाव समनिफ्रायनो आंखौ अपमान खालामबोगासिनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय, आंखौ ससियेल मिडियाआव गाइखेर बायनो हायै, गाइखेर बायनो हायै, नै बेफोरबादि बियो आंखौहाय बियो बदनाम होगासिनो, गाइखेर बायनो हायैनि गावखौहाय अपमान खालामदों जाहैबाय। बाथ्राखौ आं गुवारै आं बेखेवना दिनै खोन्थानोसै रायजोफोर। मोनसे समाव रायजोफोर, ओरैबायदि जायो, आंहा जे समाव गथ' मोनो, आंना गथ'आ सिजारजोंसो जानाय नालाय, जेब्ला सिजार जाखांनानैहाय हस्पिटालनिफ्राय आङो डिसचार्ज लानानै न'आवहाय फैयो, न'आव फैनायनि सप्ता खुंनैनि उनावहायनो आंनि बे सिजारनि गाराया इनफेकसनजों बुंफबजोबो। इनफेकसन जानानै गाराया ओरैबादि मोनले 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 जानानै आरोबावनो आं हस्पिटालावहाय एडमिट जाफिननो गोनां जादों। मानोना आंना ओरैबादि आं हाइ रिक्स जादों, आंना हिम'ग्ल'बिनानो थायामोन देहायावहाय, नै बेफोरबादि आं जानायलाय आंनि देहायावहाय गोबां प्रब्लेम जादों। थ' थाङै थाङै जेब्ला आङो सप्ता खुंनै उनावहाय, आरोबावनो गथ' मोननायनि सप्ता खुंनै उनावहाय जेब्ला आङो हस्पिटालाव एडमिट जाफिनो, नै बे समावहाय। आंनि गाराया इनफेकसन जानानै बारानिफ्राय बारा जादों आरो ओरैबादि आं लोमजादों, ओरैबादि मोदोमानो मावग्लुब मावग्लुब जाजोबोमोन। आङो असहाय, थानो हायि, 103 डिग्रि, 104 डिग्रि लोमजानायनि बेफोरबादि रावबो हमथानो हाया। मुलि होब्लाबो, इन्जेकसन होब्लाबो थामुआ कन्ट्रल जाया। मा होनो, हाइ पावारनि लोमजानायनि मुलिफोर होब्लाबो 2 घन्टा 3 घन्टाल' सुग्लायो, बिनिफ्रायनो आरो जाफिनबावो। नै बेफोरबादि जादों। डक्टराबो गिग्लुबजोबदों आंनि बेबादि अबस्थाखौ नुनानै, मानोना आंनि सिजारा ओरैबादि हाइ रिक्सआव जादोंमोन। आंना देहायावहाय जाय समावहाय सिजार जादों, बे समाव आंनि देहायाव हिम'ग्ल'बिनानो 6 पइन्टल'मोन। 6 पइन्ट हिम'ग्ल'बिनखौ लानानै डक्टरा ओरैबादि रिक्स लानानै बियो सिजारखौ खालामदों। दा थाङै थुङै बियो जेब्ला बारानिफ्राय बारा जायो इनफेकसना, डक्टरा हाइ पावारनि इन्जेकसनफोरखौ सालायदों एन्टिबाय'टिकजों। मोनसे नङा, मोननै नङा, बेबादि एन्टिबाय'टिकफोरखौहाय सालायदों। आं रानख्रेबजोबदों आंनि देहाया। बेजों लोगोसे आंनि आहाराबो रानदों, आहाराबो रानदों। आरो गथ'खौ आंनिफ्राय आंनि आहारखौ जानो होआखै, आंनिफ्राय सेपारेट खालामदों। मानोना गथ'आ आंनि आहार जाबाय थानायाव साननैनि गेजेरावनो गथ'आ ओरैबादि सिरियास, गथ'आबो लोमजाफादों, जायनि जाहोनाव डक्टरा गथ'खौ बोखानानै दोनदों, आहार जानो होआखै। नैबे जायगायावहायनो आंनि ब्रेस्ट मिल्क सिक्रेसना, आंनि आहारा रानदों। आंनि आहारा राननानै गथ'नो जेरैबादि नांगौमोन, नांगौबादि जानो होनो, उदै बुंजासे जानो होनो हायाखै आं। दिनैनि दिनाव आङो बिखा गावस्रायो। दिनैहाय आं सासे बिमा जानानै, आं सासे आइजो जानानै आङो आंनि फिसाया आंखौ माबादि सनमान होदों नायहर। दिनै आंनि आहारा रानदों, मा जाहोननि थाखाय बेखौ बिबो मोनथिगौ, आंबो मोनथिगौ। होनबाबो दिनै आंखौ अपमान खालामबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै आहारा थोजासे मोनजायैनि थाखाय बिसाया आङो डक्टरजों रायलायनानै आङो फर्मुला पाउडार पेकेटखौ आं लोंहोनो गोनां जादों। बे समावहाय नान प्र आङो बायनो गोनां जादों। नान प्रनि दामा दिनैनि दिनाव 800 थाखानिबो बारा। दानि समाव 825, 830 थाखा मोनसे पेकेटनि दामानो। गोब्राबनिफ्राय गोब्राब सम फैदों आंहा। जोंहा सरखारि साख्रि मावब्लाबो जोंनि थाखा फैसाफ्रा, जोंहा लिमिटेड सेलारि मोनो। आंबो हास'वा हास'वा जादों। बेबादि समावहायनो दा जेब्ला आंनि इनफेकसना गाराया बारा जाखाङो, बिसआ, नैबे समावहाय आङो बिसनाव गोग्लैदों, बिसनाव उन्दुनानै थादों आङो। बे समावहाय बेयो आंखौ रागा देखायदों। माखौ देखायबाय थाखो? मा देखायनो सानदों? मा देखायनो सानदों? नै बेफोरबादि आंखौहाय बियो बुंदों। थ' बे समावहाय आं बुंदों, आंनि नों मिथिखागौ माथो, दाखालैनो आं नोंखौ बुंखादों जे आंहा एकाउन्टआव थाइसेबो थाखा गैया, थैब्लाबो थांब्लाबो आं बिदिनो थादों होननानैहाय आं बुंखादों। आंहा जेबो थाइसेबो थाखा गैया। बे समाव बियो रागा जोंनानै आंखौ बुंदों जे मा देखायनो सानदों? मा देखायनो नाजादों? ना हौवाया नायासो मायासो होननानैहाय देखायनो नाजादों? नङा रायजोफोर, आंहा एकाउन्टआव थाखा गैयामोन। फिसायाबो ओमफ्राय मा खालामगोन? ओरै फारसेथिं फिसानो मा होनो, जानो थाखाय पाउडार बायनांगौ, नान पेकेट बायनांगौ। नैबेफोरबादि समस्याखौ साननानै आङो सिरियै आं गाबखोमादों। बिनि उनावहाय बियो लानानै फैबाय आंखौ। बै दिनखालि बियो कामाख्यागुरियावहाय आंनि बिमा बिफानि न'निफ्राय बियो लानानै फैदों गारियाव। लोगोसे आंनि बिमायाबो फैफादों बाबुखौ बामनानै, मानोना आं बाबुखौ बामनो हायाखैमोन। गथ'खौ फैफादों। जेब्ला सन'ग्राफिबो खालामखांबाय, सन'ग्राफि खालामखांनानैहाय दानिया आं बुंबाय, गथ'नो जानो गैया, नानानो गैया, मा जाहोबावनाय? नै बेफोरबादि आं बे समाव आं बुंदों, बिफा, बाबुनोबो जानो नाना गैले, नानाखौ लालांखादोनि नामा नै बहायनो फार्मासियावहाय होननानैहाय। आं जि जायगायावहाय डिउटि खालामो, थिग बे डिउटि खालामनायनि मोखाङावहायनो फार्मासि मेरला दङ। बे फार्मासियावहायनो बायनो थांदों, सानैबो बायनो थांदों। बेखौ बे बुंदों, हारसिं बायनो थांदों होननानै बे बुंदों आंखौ। सानैबो बायनो थांदों। सानैबो बायनो थांनायावहाय आं बेखौ बुंदों, बिफा, मोनसे पेकेटना सानथामसोल' थाङो। नोंबो दानो अबावबा थांनांगौ थांब्रबनांगौ जाब्ला सोर लायगोन मागोन, आंबो नैबेफोरबादि गारि सालायनो हाया माया, आंबो दिगदार, बिफायाबो न'आवहाय थाथेरबाया, खामानिनि थाखायनो ओरै ओरै थांनांगौ जायो, पेकेट मोननै लाखादोनि नामा, नैबे बाथ्राखौ आं बुंदों। जेब्ला आं बे बाथ्राखौ बुङो, आंनि सायाव रागा जोंदों बियो। दखानावहायनो, बे फार्मासि दखानावहायनो बियो ओरैबादि रागा जोंनानै आंखौ मेगन गिदिर गिदिर देखायनानै आंखौहाय बियो बुंदों, "पेकेट मोननै बायनांगौब्ला पेकेट मोनसेनि दामखौ नों हो, पेकेट मोनसेनि दामखौल' आं होगोन, आंखौ बुंबाय थानाङा, आं पेकेट मोनसेनिल' होगोन।" नै बेफोरबादि बाथ्राखौ बुंदों। आं दुखु मोनखांदों। जाय बाथ्राखौ आं फिसाय हिसाबै आं बुंथेलायदोंमोन, आंनि एकाउन्टाव थाइसेबो थाखा थानाय नङा, फिसानि जानाय लोंनायखौ नों नायनांगोन होननानै आं गोसोआव दुखु मोनदों। अब्ला दिनैहाय नोङो जानाय लोंनाय, फिसानि जानायखौ बिनायखौनो नों बिदि खालामबाय, नैबे बिसयखौ आं दुखु मोनदों। थेवबो बै दखानाव बियो मेगन गिदिर गिदिर खालामनानै रागा देखायनायलाय लाजिनायजों आं बै दिनखालिनो आङो कामाख्यागुरियाव आं जाय रुमावहाय आं रेन्टआव थायोमोन, बे रेन्ट भाराखौहाय आं होबोनो होननानै आंनि एकाउन्टाव 5000 थाखा दंमोन। बे 5000 थाखाखौहाय आङो बेयावहायनो दखानावहायनो आंनि एकाउन्टनिफ्राय आं ट्रानजेकसन खालामदों। दिनै बेबो आंनि फनावहाय रेकर्ड दङ। आङो बे 5000 थाखानिफ्रायनो आङो फिसानि पेकेट मोननै नाननि फैसाखौ आं पे खालामदों। बिनिफ्रायसो बिनि उनाव पेकेट मोनसेनि फैसाखौ बियो ट्रान्सफार खालामग्रोदों आंनि एकाउन्टाव। बिनि उनावहाय जेब्ला आं गारियाव गाखोहैयो, गारियाव गाखोहैनानैहाय आङो बे समाव आं दुखुजों बुंदों, "हा बिफा, आं नोंनियावहाय आङो गावनि गाननो जोमनो देलायनो थाखाय आं बियाखै। नों फिसा सासेनि जानायखौनो नों बिदि बुंबाय, नों एसेबां गिबाय, नोङो फिसा सासेनि जानायखौनो मानो बिदि खालामखो नोङो?" होननानै आङो दुखुजों आं बुंदों। "देनां फिसाया देरबा बे बाथ्राखौ मोनथियोब्ला माब्रै मोनगोन फिसाया?" होननानै आं बुंनाय लोगो लोगो आंखौ थाव सोबाहरदों बियो आंखौ बिमानि मोखाङावनो। आंनि बिमाया आंनि फिसाखौ बामनानै गारिनि खिबु उननि सिटआव जिरायनानै दङमोन। बिनिफ्राय बियो गारिखौ स्पिड बियो स्टार्ट खालामनानै ओरैबादि स्पिडआव थांदों बियो, ओरैबादि स्पिडआव थांदों। ओमफ्राय जाय जायगायावहाय जों भारा थायोमोन, रुम रेन्ट थायोमोन, बेयो एसे गिदिंनानै टार्निं जानानै थांनांगौमोन नालाय, थ' बे लामाजों थांनायावहाय बेयावहाय लामायाव खाथियावहाय ड्रेन दङ। ओरैबादि स्पिडआव दाब्रायलांदों, ड्रेनफोरखौबो बेयो नायलायाखै, बाम्पार दं, बेफोरखौबो बेयो जेबो नायाखै। ओरैबादि स्पिडआव सालायलांनायावहाय गारिनि साखा खबसे आं सिगाङाव जिरायदोंमोन, बिनि अपजिट साइडआवहाय बे साइडआ गारिनि साखायानो ड्रेनावहाय गोग्लैलायनानै गारिया फेल्थायहां मालदायहां ओरैबादि गिलु बालु अबस्था जादों। फिसाया गाबख्राव बायदों गिनानै, उनाव बिबैजों बामजानायावनो अबस्थायावहायनो। आं बे समावसो बुंदों, "हाब बिफा, नों मा जाखो? नों बेबादि मानो बिदि खालामखो? नों संसार जानो गोसो गैयालाय गोसा गैया, नों मोजाङैनो मोजां नों बुंना, नों मानो एसेबां नोङो बिदि खालामखो? नों जोंखौ दिनै सिथारनो थाखायसो नों सानबाय नामा? नों मा दिनै नों सिथारनो थाखायसो नोङो गुन्दा बादि नोङो जाबाय नामा?" नै बेखौ आं बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बेयावनो बियो आंखौ बुबावदों, बेयावनो बुबावदों। बुसे बुनानै दानो बियो आंखौहाय गारिखौ सालायनानै लांदों। गारिखौ सालायनानै लांनानैहाय जे जायगायाव भारा थायोमोन, बे भारा न'नि गाहायाव गसंबाय थाहैदों। आं लाजिनानै आं ओंखारनो हायाखै। बेबायदि बुजानानै सोजानानै आं गाबै गाबै आं ओंखाराखै, ओंखारासै। आं बे न'आवहाय आं रुम रेन्टावहाय आं हाबहैयाखै। बिनि उनावहाय बियो आरोबावनो जेब्ला आङो गाबबाय थादों, आं गाबदों, "फिसा सासेनि जानायनि थाखायनो नों दिनै आंखौ बुलायबाय, नों बिदि बुबाय।" हाब, आं बिराद दुखुजोंहाय आं गाबदों, मोदै रुखु रुखु गाबदों। आंखौ रागा देखायदों, रानिसो रासिन रागा देखायदों, "ग्लास बायलायनाय सौख्रेब गोनां दानो नोंखौहाय नोङो" होननानैहाय आंखौ बेबादि दादागिरि आंखौ हुमखि होदों। आं गाबदों, रुखु रुखुनो आं गाबदों। आंनि गोरबोनि दुखुखौ आं बुंब्लाबो आं बुंनानै फोजोबनो हाया, गावस्राजोबो आंनि बिखाया। दिनैहाय बिनि उनावहाय बियो आरोबावनो गारिखौ स्टार्ट खालामबाय। स्टार्ट खालामनानै दाने सिगाङावहाय कारेन्ट खुन्थिया दङमोन मोनसे, बे कारेन्ट खुन्थियाव बियो सौख्रेबनो होननानै लांबावदों आं जिरायनाय साइड। थिं बियो सौख्रेबनो होननानै ओरैबादि स्पिडआव थांदों। बेयावबो बियो सौख्रेबथारासै, साइड खाथिनानै बियो थांदों। बिनि उनावहाय बियो दावराव खालाम खालाम आं जेब्ला बिदि बुंदों, "नों संसार जायाबा संसार जाया, मोजाङै मोजां नों बुं। नों बेबादि मानो दिनैहाय जोंनि जिउखौ नों फोजोबनो हास्थायखो? नों मानो बेबादि खालामनो हास्थायखो? नों बिसि फिसाखौ नों मानो बिदि खालामखो? नों फिसा सासेनि जानायनि थाखाय नों बिदि खालामबाय?" होननानैहाय जेब्ला आं गाबो, बियो बुंदों, "औ, बिदिबा आंबो नों नागारनायनि खोथा जुदि नोंनि गोसोआव नों बेबादि बाथ्राखौ बुंखाबायब्ला, औ, आं नागारगोन, आं थांगोन, मा होनो, फिसाखौबो आं लानानै थांगोन" होननानै आंखौहाय बुंदों। बियो फिसाखौबो सेनानै लानानै थांगोन होननानै बेफोरबादि बाथ्रा बुंदों। आरो रागाजों गारिखौहाय ओरैबादि गिदिर गिदिर लरियाव सोनो नागिरदों। बियो फिसाया गिनायजों गाबख्रावदों। ओरैबादि स्पिड, गारिनि स्पिडा, ओमफ्रानैहाय ओरै गिदिर गिदिर लरियावहाय सोनोल' नागिरखायो, सोनोल' नागिरखायो। थाङै थाङै बियो ओरैबादि बेबादि जेब्ला खालामनो नागिरदों, आङो गाबै गाबै आं बेखौ बुंदों, "नों दिनै जोंखौ सिथार मारनोसै नामा? दे बिदिबा थैनोसै। नों सिथारनो गोसो जाखाबायब्ला, गावनि फिसा, गावनि बिसिखौ नोङो दिनै सिथारनो गोसो जाबायब्ला सिथारदो" होननानै बुंदों। "थैगोन दा थैगोन, गारियाबोथ' नोंनि नामावनोखा। नायनि दिनैहाय नोंखौ, नोंसोरखौ सिथार जोबनोसै आं" होननानैहाय बियो ओरैबादि स्पिडआव बियो गारिखौ सालायनानै लांदों। आरो मोखाङाव मोनसे धाबा दंमोन, धाबानि खाथियावहाय गारि पार्किं खालामग्रा दंमोन। बे गारियाव बे लामायावहाय मारुति भेन गंसे गसंनानै दंमोन। बे मारुति भेनाव बियो सौख्रेबनो होननानैहाय बियो लांखादों, ओरैबादि स्पिडआव लांदों। जुदि आङो एक मिनिटनि गुनैबो जुदि आं स्टेरिंखौ आं नारखा हराबोमोनब्ला, बै दिनखालि जोङो चुरमार जों थैजोबो। फिसा फिसौ, आंनि बिमा, गासैबो जों थैजोबोमोन बै दिनखालि। नैबेफोर खालामजानायफ्रा आंनि गोसोखौ बायग्लिबोदों। थेवबाबो आं नाजाबोदों, सुद्रायगोन, सुद्रायगोन, सुद्रायगोन। आं निमाहा होयै हायै आं संसारखौ आं जरायफिननो आं नाजाबोगासिनो दङ। दिनैसिम आं गाराखै आंनि फिसायखौ, आं नाजाबोगासिनो दङ। आंनि दुखुखौ आङो गोरबोआव आं लाखिनानै, आं फिसानि मोखां नायनानै, जोंनि संसारा माब्लाबा मोजां जाफिनगोन बेखौ आसा लानानै आं दिनैसिम नाजागासिनो दङ। बिनि उनाव जेब्ला न'आव सोयो, जाय बाथ्राखौ दिनै बियो बिहावखौ एलिगेसन होदों, बिहावा केस होनो ओंखारदों मादों होननानै, न'आव जेब्ला सहैयो, आंनि बिमाया दिनै आंनि बिफानोहाय खोन्थादों, दिनै बिदि बिदि घटना जाबाय। ओंखाम जाखांजोबलायदों, ओंखाम जाखांजोबदों, आंनि बिमाया खुगानिफ्राय फंसेबो राव बुङाखै। न'आव थांनानै सिरि स्राय ओंखाम जास्रांजोबदों जोङो, जास्रांदों, लोंस्रांदों। एसेबां दुखु दाहाखौ लानानैबो आंनि बिमायाबो आंनि संसारा मोजां जाथों बेखौ साननानै सिरि स्राय थादों, जादों, लोंदों। बिनि उनाव जेब्ला उन्दुनो हाबो, उन्दुनो हाबनायनि सिगां आंनि बिमाया आंनि बिफानो गोसोनि खोथाखौ रायथियो। जेब्ला बियो खोथादों, आंनि बिमाया बिदि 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 जाबोदों फैनाय समाव, आंनि बिफाया फैनानै बुजायफैदों, बुंफैदों, "आচ্ছা, नोंसोरो मा संसारखौ मोजां जामारनो गोसो दंना गैला?" नै बेफोरबादि, बेफोरो गासैबो आंनियाव रेकर्ड दंजोबोमोन फारि फारि। नाथाय आंना फिसाया मबाइलफोरखौ गारख्रुबबायना होनायनि थाखाय दिनै बे रेकर्डआ आंनिफ्राय गोमोरनानै थांदों। नङाब्ला आं फारि फारि नोंथांमोननो आं देखायजोबगौमोन। रायजोफोर, आंनि बिफाया माबादि बुजायनो फैदों। जेब्ला आंनि बिफाया खाथियाव गसंफैयो, आखाइखौ ओरै थुनानै बुंदोंमोन, "आसा, नोंसोरो मा सानमारखो? नोंसोर संसारखौ मोजां जानो गोसो दंना गैया? नोंसोर जुदि संसारखौ मोजां जानो गोसो गैयाब्ला, गोसो गैया, नोंसोरो मोजाङै नोंसोर सानलायदो। आरो जुदि नोंसोर संसारखौ जानो गोसो दंब्ला नोंसोर मोजाङै मोजां जादो। दिनैबो दावराव दावसि, गाबोनबो दावराव दावसि, माब्रै नोंसोर मोजां संसार जाबावनाय?" नै बे बाथ्राखौ जेब्ला बुङो, बिहावखौ गसंख्रांनानै बियो बुनो फैदों। जाय बाथ्राखौ बिहावनि सायावसो बियो उल्था एलिगेसन होदों, बिहावखौसो बुनो फैदों होननानै, बिहावखौ बुनो होननानै गसंख्रांनानै फैदों। "फिसाजोनि साइड लानानै नोङो खोथा बुंनो दाफै आंखौ होननानै, नङाब्ला आंना आथिंबो आखाइबो मोननैबो जिखार सोमो। बोराय मानसिब्लाबो आं मोनथिनाय नङा, आंना आखाइया जिखार खायो" होननानै बिहावखौ बुनो गसंख्रांदों। जाय बाथ्राखौ दिनै बियो नंखायै आंनि बिफानि सायाव एलिगेसन होदों, आंनि बिफाया बुनो फैदों होननानै। जेब्ला सासे आंनि बिफाया, आंनि जोनोमगिरि बिफाया जेब्ला बेफोरबादि खालामजायो, आंनि बिफाया दाहा जादों। दिनै नोंसिनि मोजांनि थाखाय आं नोंसोरखौ बानजायदों, नाथाय नों आंखौसो बुनो गसंख्रांलायदों। नोङो आंनि दिनै न'खरखौ नों फोजोबस्रांनोसैमोन। नोंसोरनि संसारखौ नोंसोर मोजां जालांथों, फिसा मोनलायबाय, दायो नोंसोर मोजां जालांथों साननानै आं बुजायदों, नाथाय नों आंखौ दिनै बुनोसो गसंख्रांलायबाय होननानै बिफाया बे समावहाय दुखुजों बुंदोंमोन। मानोना आंनि सायाव अननाय दङ, जोंनि संसारखौ गोरोबफिनथों, गोरोबफिनथों, मोजां अनलायना गोरोबफिनथों, नैबेखौ साननानै आंनि बिफाया नाजादों। मोनसे समावहाय ओरैबायदिबो जादों, बेखौबो आंनि बिमा बिफानि मेगनावनो जादों बे जाथायाबो। जेब्ला आं गोरबोआवमोन, सिजार जानायनि सिगां आं गावनि बिमा बिफानि न'आव थांनानै थाहैदोंमोन। सिजार जानायनि साननै सिगां बियो आंखौ, बे दिनखालि बियो आंखौ सिंस्रियावनो बुनानै आंखौ गसंनो हालायै जासे बियो बुदों।